लोकसभा बिसायख'थिया खाथिथारावसै बे लोकसभा बिसायख'थि खाथि जेब्लासिम सफैदों अब्लानो गुबुन गुबुन बे दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो जगदान होनाय सुबुं गौमा खालामनाय बे हाबाफारिया सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बिटिआर सरकारनि मोजां हाबा मावनायखौ नुनानै रायजो राजाफोरा गावसोरनो मोनसे गिदिर सुबुं गौमा खुंदों। नंगौ, गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय तुलसीबिलआव दिनै इउपिपिएल दोलोनि गेदेर सुबुं गौमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि लादों। नंगौ, बे सुबुं गौमा हाबाफारियाव इउपिपिएल दोलोआ खुंनाय नङा, ओनसोलनि रायजो राजाफोरजों खुंदों बा रायजो राजाफोरासो खुंनाय। बे गेदेर सुबुं गौमाखौ ओनसोलनि रायजो राजाफोरसो खुंदों होननानै फोरमायदों। बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै इउपिपिएल हानजायाव जगदान जानो थाखाय रायजो राजाफोरा गावसोरनो बे गेदेर सुबुं गौमा हाबाफारिखौ खुंदों। बे जयनिं हाबाफारियाव गासै 15,000निबो बारा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयनिं जानायखौ मोनथिनो मोन्दों। फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गोबां रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल फरायसालिमानि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै इउपिपिएल दोलोनि गिदिर सुबुं गौमाजों लोगोसे इउपिपिएल दोलोआव जयनिं हाबाफारिखौ खालामनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो आलासि महरै नुजाथिफैदों बिटिआरनि सीएम प्रमद बर', इएम रन्जित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारी, एमसिएलए माधव चन्द्र सेट्री आरो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि। इउपिपिएल हान्जानि गिदिरथार सुबुं मेल मोनसे खुंनाय जायो आरो बेवहाय रोजा रोजा गुबुन गुबुन हारि धोरोमनि सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। बेवहाय जोङो जथेस्थ' थुलुंगानाय मोन्दों। बे रोजा रोजा सुबुंनि बाहागो लानायानो इउपिपिएल हान्जाया जे रायजोनि थाखाय मोजां मावगासिनो दङ बिनि फोरमानखौ दिन्थियो आरो बिनि थाखायनो जों थुलुंगाखांनाय मोन्दों जे बिथांमोना जे जोंनि सायाव फोथायनाय, जोंनि सायाव बिथांमोननि जि आस्था बेखौ लाखिदों आरो जोंनो जि अननाय होदों बिनि थाखायनो जोङो आरोबाव थुलुंगाखांनाय मोन्दों जे जोंनि जि थांखि बड'लेण्ड ओनसोलाव अरायसम गोजोन गायसननाय, अरायसम रैखाथिखौ बयनोबो होनो हानाय आरो हारि माहारिनि गेजेराव खौसेथि खालामनानै ओनसोलखौ गासैबो बिथिंनिफ्राय जौगाहोनाय बे हाबाफारियाव जों आरोबाव गोख्रोङै खामानिखौ मावलांबावनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसे बे गासैबो रायजो राजाफोरखौ जों इउपिपिएल दोलोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। लोकसभा बिसायख'थिनि थाखाय जोंनि जि प्रिपारेसन बियो कमप्लिट जानानै दङ। बेवहाय जोङो गोनो गोथो गैया। जोङो बावैसो जोंनि बिजाथिखौबो जोंनि कोर कमिटि मिटिं जानायनि उनाव फोसावगोन आरो जिखिनि क'क्राझार लोकसभा बा दरं उदालगुरि लोकसभा मोननैयावबो जोंनि जि केम्पेइन बेयो स्ट्रङै सोलिगासिनो दङ। बे हिसाबै एबार क'क्राझाराव जोंनि बिसायख'थियाव देरहानाया जोबोद गोरलै। बेवहाय जेबो गोब्राब थासारि गैया। दा नंखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे खेबसे भट होनानै मोनसे सोलायनायखौ लाबोनो हाबाय। दा बेनिखायनो फिन जोंनि लोकसभानि बिजाथिखौ जाहाथे बयबो देरहाहोनो थाखाय रोजा रोजा भट होनानै आरो भारतआव मोनसे गोख्रों सरकार दानायाव बयबो मदद होयो बेखौनो आं बयनिसिमबो खावलायो। बेबायदि जेबो थासारि गैया दायो। इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि जि सरकार सोलिगासिनो दङ बेवहाय खुनु मोनसे दोलोनि जेबो प्रभाब बेवहाय गैया, जों नुनो मोनाखै आरो बिपिएफ हान्जानिथ' रोजा रोजा सुबुंफ्रा सानफ्रोमबो जइन खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो फैबाय थानाय जि लोकसभा बिसायख'थि बियो जोंनि थाखाय जोबोद गोरलै जागोन आरो गोबां भटआव जोंनि बिजाथिया देरहालांगोन। बिथांनि जे आगोलनि थासारिया गैला। बै समाव रायजो राजाफ्रा बर'खौ गाज्रि मोननानै बर'नि सायाव खुद्रिनाय दङमोन, बिनिखायनो बिथांनो भट होदोंमोन। नाथाय दायो बेबायदि गैला आरो खेबनै एमपि जानानै बिथाङा खुनु मोनसे खामानि मावाखै। रायजो राजाया बिदिन्थि होनो हानाय बबेबा मोनसे लामा, बबेबा मोनसे दालां, बबेबा मोनसे स्कुल लुना होनाय बेबायदि जेबो बिदिन्थि गैया। दा बेनिखायनो गुबुन हारिनि रायजो राजाफोर जाय बिथांमोननो भट होदोंमोन बिथांनो बे रायजो राजाफ्रा बिथांजों गैला। ओंखायनो बिथाङा जेसेबां जि बुङा मानो नैबे बिसायख'थियाव बिथाङा खुनु कन्टेस्टआवनो फैनाय नङा। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं।
क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटि, पेडियाट्रिक्स, पेथोल'जी, फार्मेसि, लापारोस्क'पि सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30jun@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'ন'গ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।